भुटान रायजोनि भुटान काउन्ट्रिनि बे मोनसे पार्क भुटान रायजोनि सामद्रुप जंकरनि मोनसे नेशनेल पार्क बे बिराद मोजां। जों दिनै भुटानाव दावबायफैदों। नायनानै ला नैथि मोजाङैनो बरिया सिनारि दोङो। बेनो मोजां नै बेयाव गाखोनो हायो। आंनि फिसाला भिडिअ खालामगासिनो दङ। भाग्यदेब बर' जों बेयाव फैदों भुटान रायजोआव दिनै दावबायनो फैदों जोङो। नै नायनानै ला नै बे गथ'फोर बेरायनाय गेलेनाय गाखोनाय आदसा इथिं नायनानै ला भुटान रायजोयैनो नायनानै ला आं बेयावनो दङ। नायना ला नंगौ ना नंगौ नाय नैबे भुटाननि सिम्पल सामद्रुप जंकर मोनसे टाउन बियो नोगोर भुटान रायजोनि। नायना ला नै बेनि गथ'फोरनि बेरायनाय। आदसा जों दिनै भुटान दावबायबाय मोजां नांदों भुटान दावबायनानै। नायना ला गासैबो भुटाननि माबायो नायनानै ला नैबे भुटाननि सावगारि मोनसे फेमिलि नायना ला। नैथिं ओंखारलाङो जोङो नैथिं थांनोसै दा बेस नैबे भुटान रायजो नैबे भुटाननि सामद्रुप जंकरनि मोनसे पार्क नेशनेल पार्क। आंनि फिसाला बै भिडिअ खालामबाय थादोंमोन फैबाय जों बेयाव नैबे भुटान रायजोनि सामद्रुप जंकरनि मोनसे जोङो पार्कआव फैदों हाबनो। सामद्रुप जंकर नोगोरनि मोनसे नेशनेल पार्कनि गथ'फोर गेलेग्रा नायना लायनि खुदियाफोर गेलेनाय। आदसा नायना लायनि गासैबो न'बो दोङो भुटानफोरनि न'यैनो नायना ला नंगौ ना नंगौ नाय मोजाङैनो बे भुटाननि सिम्पल फेमिलि नायनानै ला। आदसा मोजां नैबे गेटथिं थांनाय लामा बेस।